Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो। ओमफ्राय दिनैहाय जोंहा न'आवहाय आर'ज लागोन माने आं दाख्लै बय भिडिअ'आवहाय होदोंमोन ना जोंहानि गोदान बेबिखौहाय ओमफ्राय बिनिनो आरो दिनैहाय आर'ज लागोन। मास मोनसे बारायलांबाय ओरैनोथ' एसे थाबैनो लानांगौमोन 11 दिनाव थारोनो 11 दिनसिम बे खामानिखौ फोजोब्बाय आरो थारनायखौ फोजोब्बाय गथ' जोनोम जानायनिफ्राय लानानै 11 दिनसिम माने न'खरा सुवा जाना थायो ना मानो ओमफ्राय बेखौहाय थारखांबाय आवगोलावनो ओमफ्राय बिमाया मोजां हामाखै नालाय सिजारिंमोन नालाय ओमफ्राय दाबो बारा मोजां हामजोबाखै ओमफ्राय दिनैहाय ओरैनो आर'ज लानोसै ओरैनो माने आर'ज लानाय खामानि आरो ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिनोसै नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नायलांबानो जाबाय आर'ज लागोन आरो आर'ज खालामगोन ओमफ्राय नामखौबो जोंहा सायख'खानानै दोनबाय ओमफ्राय दिनैहाय माने रायसननानै नामखौबो नोंथांमोननोबो खोन्थागोन मा नाम माबाखो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मा होनो मोसानो रंगिना रंगिना बिथिं रंगिना ना रा गुड्डिलाय गुड्डिया नुजाथारा औ हनै मयमा फुंबिलि गासिबो दंजोबो बेफोरो माबाय मानो मबाइलखौलाय होआ मबाइलखौ नांगौ आंनो भिडिअ खालामनो सेख'बाय थानाङा मोसाया मानो मोसानो नै मा खबर मोजां ओरैनो मोजां आंहाबो आलासि आर'ज लादों नालाय ओमफ्राय दिनै जोंनि गामिनि गेदेर आनैमोन आलासि सोंफैदों आर'ज बिराद मोजां खनो ना बिराद मोजां आर'ज खनो नै बिराद गोबाव जाबाय दिनैसो लोगो मोनदो आरो इथिंबो दंबावो हनै मोजां खननानै गालांदो आर'जआ दे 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 खालायना होसिगोन labra दै wah माखौ मोसागोन दे मोसा बिथिं ओंखाम ओंख्रि संगासिनो आदै बिथिं नाय बिलाय सासे खावलाय संगासिनो ओंखाम ओंख्रि जाजोबखाबाय ना मोनखांजोब्बाय आर'ज लाखांबाथाय जानोल'सो नांगौ औ बियो पापर एवना दोनखाजोबखाबाय सालादनि थाखाय नै बियो बिट गाजर ओमफ्राय बिलाथि माबा माबि लागायबाथाय आरो बियो बिबारा जि मोजां बारनानै दं जोंना बिराद मोजां नुयो बे बिबारखौहाय बिसोरनि मेगनासो दा बिराद मोजां गुल गुल लोगोफोरा खाथ्राखा ईश्वरी बर मंत्र सहाय ओहो मं हिंग फोरखौ साखि खालामनानै
आंनि गथ'नि मुं दोननाय जाबाय मुस्रि रियान बर'जों हे आफा जों न'आवसो बिमा बिफा गुबै बिमा बिफाया नों आफायासो नों बिफाया जोंनि गथ'नि मोजां देहा मोजां गुन गियान रोंखा राखा आखा फाखा देरहासार जानो हाथों बोर सास्रि हरथों दहाय आफा दहाय Sampai roh. Beba ya muri. Muri mana kau? Ompray लोगोफोर नोंथांमोनाथ' नामखौ मोनथिखाबाय मा नाम दोनखो बिनि नेमाहाय र' ओमफ्राय ट' आखरनि जयो आरो फार्स्टआवहाय ओमफ्राय जोंहा नामखौहाय नागिरना मोनासै टिजों ओमफ्राय आरजों नागिरना मोनबाय रियान स' रियानखौ दोनबाय नोंथांमोना नामखौ माबायदि मोनखो कमेन्टावहाय बुंहरबानो जाबाय ओमफ्राय जोंना आर'जआ जोब्बाय खोमसिलायबाय आर'ज लानानै ओमफ्राय आर'ज जोबखांनानै दौरिफोरनो मान होगासिनो दायो मान होनाय हाबाफारियाबो जोबसिगोन दौरि फैनायखिनिनो ओमफ्राय खाम दामग्रा सिफुं सुग्रा बेखिनिनो मान होबाय आरो गासिनोबोथ' बाव होजोबनो हानो दौरिफोरनो होबाय आरो ओमफ्राय खाम सिफुं दामग्रानो होबाय ओमफ्राय नामखौ नोंथांमोना माबायदि मोनखो रियान बर'खौ कमेन्टावहाय बुंहरबानो जाबाय माबायदि मोनखो नामखौ मोजां मोनदों ना मोनाखै बुंहरबानो जाबाय कमेन्टावहाय ओमफ्राय नोंथांमोनाबो जोंहा रियाननि थाखायहाय बोर सास्रिदो बोर होदो रियाना जाहाथे मोजाङैनो मोजां देरना लावना मोजां मानसि जानो हाथों नोंथांमोनाबो बोर बिनानै होबानो जाबाय स' बेनो आरो ओमफ्राय नामखौहाय माबायदि मोनखो कमेन्टावहाय बुंहरबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय आं बांद्राय गोलाव खालामला भिडिअखौ एसे देखायबावनोसै ओमफ्राय फोजोबनोसै आरो भिडिअखौ जानाय लोंनाय दंबावो नायबानो जाबाय नोंथांमोना मादै जादो गोथाव जादोंना जायाखै नंगौ नामा मोनजाया जानो ना आरो माबा सोर संनायमोनथाय मानसिफोरा ओइलाय संग्राफोरा नाम खारिग्रा होमबासो मिथिगोन ना गोथावथार बिसनि थिंबो जादो ओंखाम जाग्राफ्रा मोजां मोनदों थिंबो ओंखाम जाग्राफोर रानियाहायलाय गुदि गोथाव रानि गोथाव ओइ खबलि नबिता गोथाव जनमी कविता कविता udah masa tuh papor tuh masa tuh papor desa sak gitu nih mak papor papor yo light kia na kamsi deh chicken kan जादो ayo ngelaya ngelaya ngelirisuke kan जादो जानो गावानो भिडिअ खालामदों माथो हिन्जावनि कल फैदो बिसोरमोनलाय मालाय थुलुंगा सेराम जादों ना थुलुंगा desa coba abu siakan gua apa kiul dan sedan apa bergaudang
जाबाय जादो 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 आरो बोराय बुरैनि ओइ जोबनायनि थिं टाटा होनो गासिबो नाइस स' लोगोफोर जोंना दिनैनि हाबाफारिया जोब्बाय आर'जनि हाबाफारिया मोजाङैनो मोजां जोबलांजोब्बाय ओमफ्रायहाय ओंखाम जानाय लोंनायफोराबो मोजाङैनो जोबलांजोब्बाय सानैमोन जायमोना ओंखाम संनो फैदोंमोन बिसोरबो जाखांनानै थांबाय जोबस्रांजोब्बाय दायो ओमफ्राय उन्दुनो सम जाबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन बाय बाय फ्रेन्ड्स सि इउ इन द नेक्स्ट भिडिअ